फैबायानो नै 1 मिनिटल'सो टाइमा माने सासे मानसिया जोंनो लकेसन हरदों लकेसनाव मोनहैनो थाखाय 1 मिनिटल'सै जों मोनसिगोनानो फाइनालि रेड कालार देखायखाबाय नैबे लकेसन पिन पइन्टखौबो देखायबाय बेयावनो जागोन बेलाय मोननोसैना ओरै लेफ्ट साइडनि बे गाहाया आखिनि लेफ्ट साइडनि गाहायाव जागोन बै मोनसेयासो बै बे माबा बारस'ग्राया बावसो जागोन बै मोनसेया जों बे ओंखारनानै नायलायनाया औ बेसो जागोन खोन्थानोसै फाइनालि जोङो बङाइगाव सासे मानसिखौ लोगो हमनो फैदों एड्रेसा बैयावनो सामि मटर साइकेल मा दङ सिङाव नायबासो नुगोन माने बाव दं आरो बे मानसिया जों बेखौ लोगो हमनो फैदों नैबे गेरेजाव जागोन धालिगावनि बे आखिजोंहाय बिजिआर टाउनशिप अखा हादोंना बेहाय नै लकेसना बेनो मार Your destination is on the left. लेफ्ट ने ओइ रिस्टार्ट होनाया मोनबायानो Your destination is on the left. औ सामिन मटर साइकेल सामिन लेफ्ट सामिन मटर साइकेल बैसो जागोन नामा Your destination is on the left. लेफ्ट ने मोनबाय आरोखि जोङो सामिन र' कल खालामनि दै बैसो जागोनदां बै मोनसेयासो कल खालामनि कल खालामनि आङो हेलो আমি আহি পাইছে যে হ্যাঁ আমি যেটো আমি যেটো পুলিশ পইণ্ট আছে না ইয়াতে হয় দে ঠিক আছে দে सौफैबाय जोङो नेथ'नोसै दाना